खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो रंजालि बैसागुनि बयखौबो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनानै नोंथांमोनखौ दिनै आंनि गोदान ब्लगजों बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि दिनखौ बयबो गावनि दुखु खस्थ' गासैखौबो बावगारथ'नानै रायजो राजाफोरजों बैसागु रंजालि फोरबोखौ खुसियैनो बयबो बिदाय हरगोन होननानै आङो आंनि चेनेलजों बयखौबो आसा खालामनाय थाबाय। जाहाथे बे बोसोरा इसोरनि अननायजों मोजाङै मोजां बे बोसोरा बारग'लांगोन होननानै आं बयखौबो आंनि चेनेलजों बयखौबो बोर सारस्रिनाय जाबाय। इसोरनि सायावबो इसोरा बयखौबो मोजाङै मोजां लाखिथों आरो बयखौबो मोजाङै मोजांनो बे बैसागु रंजालि बैसागुखौ मोजाङै मोजां बारग'लांनो हाथों बेखौनो आं इसोरनाव आर'ज गाबो। आरो जाहाथे रावबो लोंनाय जानायजों नांलाया खमलायालासिनो गावनि दुखु आरो खस्थ'खौ बावगारथ'नानै बयजोंबो अनलायनानै बे बैसागुखौ रंजाहरगोन होननानै आं बयनिसिमबो आसा खालामबाय। बिदिबा लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोबाव खालामदिया स्टार्ट खालामनोसै। आंबो मोसानो रेडि जाबाय दसे, ओमफ्राय जोंहानाव गथ'फोर मोसानो फैगासिनो दं आरोना, बेखौ बिदाय हरग्रोनानै आं मोसानो थांसै आरोना। दिनै नोंथांमोना जुदि जोंनि गामिनि मोसानायखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो जोबजासे, ना मा होनो लोगोफोर? बिदिबा नायबाय थादो दे। फैबाय आं भिडिअ बानायग्रोनो लुबैथारो। मोसाग्रो दे। गोजौ खनसे गोजौ Agurumba hayayo agurumba dadunga bella olunga bella agurumba ni kamna nei lagumen tha nei jung lai lagumen tha lama turi bari lai tau sa jami lagun lai da zen yesu san sat bang sa de bagurumba hayayo bagurumba Bagurumba, le ayo bagurumba, bagurumba, le ayo bagurumba. Hello. Mình sao phải thắng với cha, không thắng nào này sốt không làm cần vậy. Bra. lại ba lại tàu thủ lại đặt thì lại ba lấy anh vô đặt thì lại ba đông dân đi xa tu thì lại ba đông dân đi xa tu lại dừng lan thà gần cho nên pur dilla
सानैजों संसार जागोन सोमोर फुजिलायाव हादान लागोन लैयाखै सानैजों संसार जागोन बैसागो बैसागो दासना बैसागो बैसागो सयथुलै सना माइना मोसौ बायगोनां आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय दुम दुम होननायजों दोनखारलांगोन नोंखौ मेगनाव ससमा आखायाव गुर जुथा लंपेन गानना बिहाव बिखुनजोना गैला होआ भिखारि नै दिनै फार्स्ट टाइमाव रिन्दाव गयारि गेदेरफोरनि न'आवनो फोजोबथ'नाय जाबाय जोंनि दिनैनि फार्स्ट टाइम मोसानायखौ नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो जोंनि गामिनि मोसानाय आरो जोंनि गामिया माबायदि खालामो बेखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय नोंथांमोननियाव माबायदि खालामो बेखौ खिन्थाहरबानो जाबाय आरो जोंनि गामियाव बिदि खालामो आरोना बोर सास्रिबाय आरो रायसनगिरिफ्रा रायसनबाय बोर लाबाय जाहाथे आंबो आंनि भिडिअनि गेजेरजों रिन्दाव गयारि आरो फुंथि गयारिनि न'खरा आलो गोजोन जाथों बेखौनो आं बोर सास्रिबाय harus gimana arah mana